नोङो नोंनि मोजां मोननायावहाय नोंनि GFनो बा नोंनि BFनोहाय नोङो गोनांथिनिख्रुइ बारा सम बा टाइम होयो नामा? जुदि थारैनो नोङो नोंनि मोजां मोननायावहाय नोंनि GFनो बा नोंनि BFनोहाय नोङो गोनांथिनिख्रुइ बारा सम बा टाइम होयोब्ला खोनासं। जुदि नोङो थारैनो गोनांथिनिख्रुइ बारासिन नोङो सिगांग्रो कल SMS हरबाय थायोब्ला बा बियो कल SMS हरब्लानो नोङो गोनांथिनिख्रुइ बारासिन नोङो रिप्ले हरोब्ला नों बेखौ थारैनो बिनि गोसोआवहाय नोंनि थाखाय रेसपेक्टआ खमायलांगोन आरो नोङो जेबो भेलु गैयि बायदि जालांगोन बिनि थाखाय। बेखायनो नोङो गोनांथिनिख्रुइ बारा कल SMS हरनो नाङा बा बियो हरब्लाबो गोनांथिनि बारा बियो कल SMS हरब्लाबो नोंखौ नोङो रिप्ले होनो नाङा। जेरैबायदि जों मानसियाबो माइरंखौहाय बारासिन मोनोब्ला जोङो जेरैबायदि आद्रि बाहायसोगारो रेसपेक्ट गैयि बायदि, बेबायदिनो नोंबो बेनो गोनांथिनिख्रुइ बारासिन टाइम होयोब्ला नोंबो भेलु गैयि बायदि बाहायजागोन। नोंबो जेबो रेसपेक्ट मोननाय नङा बिनिफ्राय। बेखायनो लिमिटाव थानो सोलोंदो।